हाय गाइस आं दिदोम ब्लग यूट्यूब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावग्रोहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव मोनसे इम्परटेन्ट बुस्थु देखायनो नागिरदों। नोंथांमोनहा बेखौ सापर्ट खालामगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। दायो जोंहा बड'लेण्डआव मोनसे बड'लेण्ड गट टेलेन्ट जा सोलिगासिनो दङ, बेखौ नोंथांमोनहाबोथ' मिथिखासिगौ। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायहरनो सानदों। जोंहा नैबे उदालगुरि टाउननिनो आरोखि, बियो जाहैबाय तुलसि नार्जारी। बेखौ सापर्ट खालामलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौनो आं खावलायनो सानबाय आरोखि। नैबे तुलसि नार्जारीखौ गोख्रैनो सापर्ट खालामनानै होदो। बेनि माबायाव क्लिक खालामनानै अके खालामना होबाय, भट खालामनानै हो। दा भटनि बिराद गोनांथि जादों। ओंखायनो नोंथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। दिदोम ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै। दे बिदिब्ला नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामबाय दे। आं नैबेयाव फट'बो होनाय थाखाबाय गाइसमोन, आरो लिंकबो होनाय थाखाबाय। देरहाहोनानै मोनसे गोजोनथाव बयखौबो गोजोन होदो। बिनि बिमा बिफा, बिनि बिबौ बायसाफोरखौबो गोजोन होदो आरोखि। नोंथांनि भटआनो जोबोद मेहेरगोनां जानो हागौ। ओंखायनो बयबो आंनि बे माबायाव लिंक होनाय थाखाबाय। नोंथांमोना बे लिंकआव थुनानै थांनानै नैबे तुलसि नार्जारी बे लिंकआव थुनानै थांबानो जाबाय गाइसमोन। दे बिदिब्ला नोंथांमोनहाबो थुनानै नायदो आरो भटखौ होदो।